आगैया ससमा गानबाय नोंना सेन्देल मजा गानहोजोब्बाय नै हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनै भिडिअखौहाय जोबजासिम नायनांगोन होननानै दिनै 8 जानुवारिनि 8 थारिख आरो आं बिराद गोबाव जाबायमोन ब्लग भिडिअ होयैया आं निउ इयारनि पार्टिनिफ्रायनो ब्लग भिडिअ बानायनाय जायाखैमोन माने आं एसे लोमजानानै दंमोन आरो लोगोफोर एसे गोबावैनो लोमजानानै थाबाय आं एबारहाय निउ इयारावनो गोदान बोसोरावनो हायाखै आनलाखि लोमजानानै फैबाय आरो जेबो नंला दा आङो मोजां जाबाय एसे उइकनेस दंबावो आरो एसे दुरबल बिदि दंबावो ओमफ्राय होमबाबो दा बेटार फिल खालामबाय आरो नै दिनैहाय बोथोरा ओरैबायदि मोनायावथ' अखा हादोंमोन ना ओमफ्राय दा जि बोथोरा थान्दाखे आं देखायगोन र' दा बाहेरानिफ्राय ओमफ्राय आङो नै दिनैहाय फुङाव बासन बर्तन सुस्रांखांबाय न'आरि सुस्रांखांबाय ओमफ्राय क्रिसानोबो सुजि संना होखांबाय आरो ओमफ्राय बाट जायाखै आरो बियो सुजिखौनो बिबौजों जे दखानाव मा लायनो होननानै जबरदस्ति लेंलांबाय बिब'आव थांफाथारदोंमोन ओमफ्राय आं संनानै दोनबाय आरो ओमफ्राय आं एसे जाबाय गुसुसो जालायसिगोन दाबो फैयाखै दा फैबाथाय जानोसै आरो दैयारि फुदुंनानै दोनबाय ओमफ्राय दा आं दिनै बोथोर गुसुखाय ओंखामखौ थाब संनो बादों आरो ओरैनोथ' आं फुङावनो बांसिन ओंखामखौ सङो ओंखामखौ सङाबाबो ओंख्रिफोरखौ सङो आरो दसे थानानै संनोसै आरो आं सानबाय एसे दिनै ब्लग बानायो एसे गोबाव जाथारबाय होननानै आंना वाइटि स्टुडिअनि माबाया माने खमायना थाजोब्बाय आरो वाट्सआपआ स' ओंखायनो सानबाय आङो बिदिजों जानाय नंला होननानै आरो ओंखायनो दिनै भिडिअ खालामबाय नै बोथोरा एखे कुल बार बारबावगासिनोसो फुङावथ' गाज्रिसिनथारमोन दा एसे स्रां जाबाय आरो नुदोंना एवा बिलाइआ मावगासिनो बार बारदों स्रो-स्रोनो दिन माने अखा हानानै फुला देमग्लायजोब्बाय आयो बेसर बिबार कालारनियासो गोलैबाय माथो नै है ज' साथोंसै मोननैजों साइज नायनि बेयावनो बेसर बिबार बेयावनो खान्थाल मादा होनबा बिथिङावबो सिरिजोब्बाय देमग्लायजोब्बाय ओरैनो देमग्लायहांखानायमोन दाबो फैयासै गथ'आ बैयाव दाउ होनानै दङ जोंना मासे बिमानिया फिसा ओंखारबाय आरो नै दाउदैया गोबाव गयो नायलाय जोंना जायगाखौनो मोना दाउआ गनो माखासे बेनिफ्राय गखांनानै फिसा ओंखारनानै दोनहैबाय आरो मानैजों गजाबलाबायनानै मासेया गग्रोनानै आरो दैजाबलाबायनानै मासेया गग्रोनानै ओंखारबाय नै बेयाव सोनानै दोनदो आरो मुस्रिसो अन्थाव दाउखिबारिसो नै इयावबो मासे दैदों नायनोसै दिनैहाय नोंथांमोनजों मा सेयार खालामनो हायो आंहा दाख्लैयो 2-3 थारिख ना मायावबा एसे बेरायहैनायनि माबा मोन्दोंमोन इनभिटेसन मोन्दोंमोन हाजबेन्डनिफ्राय हाग्रामा ब्रिजथिं बेरायहैनो होननानै माने लेंदोंमोन आरो बोराया ओमफ्राय देहायानो थिग गैयाबा माबोरै थांनोना गैला आंहा थांनो मोनासै आरो र' एसे देहाया माने एसे साबसिन जाबावबाथाय एसे राखांसिनबावबाथाय थांगोन आरो बेरायनो सेयार खालामगोन नोंथांमोनजों सेयार खालामगोन थान्दा बार बारगासिनो बोथोरा थान्दा कुल एसे मा होनो ब्रेकफास्ट खालामनानै सुजियावनो जानानै गरम मोनदोंमोन आंखौ बिथिं फैनानै एसे मामिखौ नेगासिनो आरो आङो दायो मामि फैबासो क्रिसा फैबासो खामानिया आरो स्टार्ट जाफिनसिगोन बेनो जाग्रा होनांसिगोन मोखां सुना होनांसिगोन ड्रेस एसे सान्दुं ओंखारबावबा ड्रेस चेन्ज खालामना होनांसिगोन आरो ग्रोब लान्च बानायदो बिफायाथ' सिखाराखै दाबो हाजोना सिखाराखै दाबो उन्दुगासिनो ओरैनो बोथोर थान्दाखाजों बिदिबा दसेनि उनाव मोनफिनसिगोन नोंथांमोनखौ ओमफ्राय नै लोगोफोर दिनै सानसुनि थाखाय आङो मा ओंख्रि संनो नागिरदों नै लाइजों ओमफ्राय बे जाहैबाय फारौ बेदरमोन आरो ओमफ्राय माजों संगोन अनला संनो नागिरदों आरो नै लोगोफोर आङो बेयाव सामब्राम गुफुर हाइजें देनाय होखाबाय आरो ओमफ्राय मस्लाबो एसे होखाबाय आराम एवबाय लाइखौ होबाय दे मा जाखै बोथोर एसे थान्दायावना अनला ओंख्रि जानायनि मजायानो आलादा जाखायो एखे गुदुं अनला ओंख्रियाथ' थाब गुसु जायाना ओंखायनो संबाय आरो गोजां बोथोराव अनला ओंख्रि जानो बिराद गोथाव जायोना ओरैनो माइरं गोरलै ओंखारनाय बोथोर जायोना बे टाइमावहाय गोजां बोथोराव थ' आरो लाइफोरजोंबो बयबो जाफेरनायफ्रा मिथिखायो आरो बेसे गोथाव जायो ओंखायनो आंबो सानबाय दिनै लाइजों संनानै जानोसै अनला होननानै आरो लाइबो आरो बिनि सायाव फारौ बेदरबो बावसो फारौ बेदरजों अनलाजोंथ' आरो बहुत टेस्टि जायो बुंनोनो नाङा आरो
सोरबाफोर जाफेराखैबा नोंथांमोनहा ट्राइ खालामनो हागोन आरो नै लोगोफोर आंना अनला ओंख्रिया ग्लब ग्लब गोदौबाय एक्सुवेलि अन गुन्दै होथ'वाखैमोन आरो आङो नै दैयानो ओमफ्राय लाइ बेदर एवनायानो गोदौग्रोबायमोन ओमफ्राय नै आङो अनलाखौ दायो होसनबाय आरो आङो एक्सुवेलि दै गुदुङावनो अन गुन्दैखौ लगायदों आरो जाहाथे ओंख्रिया थाब गोदौवो ओंखायनो नै दै गुसु होबाथ' माने थाब गोदौखांनाय नङाना थ' नै होनाय लोगो लोगोनो गोदौखांबायानो आरो आंनि ओंख्रिया सोर गोथाव मोनो अनलाजों फारौ बेदर आरो लाइजोंखौहाय कमेन्टआव खोन्थाहरदे आंनो लोगोफोर नोंथांमोना जायफोरा नायदों बेसेबां नायबायबा आरो भिडिअफोरखौ मोजां मोनोबा अननानै लाइक खालामनो दाबाव दे आरो चेनेलाव गोदानै फैनायबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय नै लोगोफोर मोनबोनोसैयानो एक्सुवेलि मोनबायानो आरो आंनि ओंख्रिया नै मोनबायानो थाब नायनानै खांसै आयु ससमाखौलाय गानहोला इलैनो ससमाखौबो मेगनावसो गानहोलायोआनोलाय मेगनाव गोजौआव थाबा गाहायाव खालामफिनलायो रखेबदों जानो रायो साइज थालायो मा हो आगैया ससमा गानबाय नोंना सेन्देल मजा गानहोजोब्बाय नो गन्थङा मा जाखो गन्थङा आगैनिया उनथङा बोलो आगैना उनथङा बहा लादो नाङानो सेन्देल गानहोनानै मोसालाय देलाय बागुरुम्बा मोसादो सोरनि मोसानायालाय बिदि थाम्फै होनायसो आयु हाबाब अ मा गोलैहैफ्लालायखो केटाब उथा द मामा 1 2 3 ini dawa hohor मा मोसानोसै दे मोसादो गिदिंदो la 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 ho ho la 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 la
बिमानि फोथा थुलायनानै ह ह ह ह ह गोलैगोन हे हे खर' गिदिंबाय नामा मानसियालाय मा होलाङोथां अभार एक्टिं की दुकान apa ayo malai ayo ayo oh oh